Hello guys. मा खबर? मोजां ना? खबरफोरा मोजां ना? सिं सायना साया मोसाबाय थायो सानहर। हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोन बयखौबो जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। गाजि पस्टार हाखांजोबनानै लाबाय फुजा होसिगोन दा नै बियो जयगनिखौबो हाग्रोजोबनानै लाबाय गासिबखौबो जगारा जाजोब्बायानो दा पुरहित फैबानो जासिगोन। फारसेखैजाय नै बेयाव पायक संनानै लाबाय जोङो फार्स्ट टाइम ओंखाम दौबा पायकसो बानायनानै होखायो नालाय गथ'फोरनो बेखायनो बेयाव पायक संबाय ओमफ्रायहाय नै बिखैजाय किसमिस बाटासाखौ एवग्रोजोबनानै ला किसमिस नङा बेयाव बादाम दङ ओमफ्राय काजु बादाम दङ। लोगोफोर जोंहा फुजाया होनो जाबायानो जगार जाजोबखाबाय गासिबो नै जोंहा न' जिंनिनो बाबाया पुरहितआ नै बिखैजाय आइमोन दं बोरैबा नुदो सान्दुं गोसाखाय मोलेलेनो बा नानि नाहरनाय गथ'आ ओंखाम मोनजासिगोन दिनै देरलायलाय जालायदों ओंखाम मोनजागोनखाय जोंहा ब्रह्म नालाय नै लोगोफोर बिदि होयो फुजाखौ मन्दिरावबो होखांबाय बा ओंखाम मोनजागोनखाय इदि र' एसे थाबायलायनो नागिरदों गथ'आ 시간이 걸려 이거. 너무 안 된다 마셔. Để bị may hoa đủ được rồi. Cuma video. Kamu kan cuma sampai nih. Sih kesana karo kuliah berlai. Ya. Apa? Rồi đi, đi vào đấy.
네네. 시라 해봐. 건실러. 건실러 돼. 아 건실러 이거. 네 건실러. 얘다가. 얘냐고 가는 거지. 가라 이거 가서. 네, 같이 된 모습. 같이 타고 있는 거. एबार खिथाबखौ नांगोन 당 가봐야 돼. खनसेयावनो माइरंखौबो खिथाबखौ नांदो हाखौबो नांदो खोमा खनसेयावनो बै खिथाबखौ नांगौ बै खिथाबखौ होथारनाय बिमाया हरलै हानहरनानै होदो होखांबाय जोंहा जयग' लोगोफोर दायो संनाय खावनायनि बारि ओंखाम ओंख्रि संनोसै जानोसै जागासिनो नै आंखौ गारनानै नै पनिरखौ हानानै लाबाय आंहा हानायखौ देखायासै आं लाजिनानैलाय सासेया पापर एवगासिनो आं देखायनि र' पापर एवगासिनो लोगोफोर पापर एवखांनायनि उनाव पनिर दे दासो मोनफैदो बेसेबा गोबावजों जिउस मा एसे गोबाव जानाय मानि थाखाय परिखा दंमोनहाय गथ'फोरा बेटाया नै जिउस बा मालाय मिन्नाया थाबायदोबाबो बेसेबा बिमरा जाजोब्बाय गथ'आ लावजिया ओइ पुलिसाव हमजागोन र' साननैसोनि उनाव आंहा खानानि दालि ओंख्रि जाहैबाय थागोन लिस्टआव फैदो लोगोफोर गैयाबालाय माइनाबो मा मोनजासिगोन र' साननैसोबावबा आंनाव नाम्बार गैया आंनाव नाम्बार गैया होनदों माबायदि दिना आंखो नुवाखै साखाथानो एसे गिदिर मोदोम गोनां नालाय गिदिर नुखागोन ना नै गावनि माबाखौनो मोदोमखौनो मिथियाखैमोननो भिडिअ नायनानैसो मिथिबाय माने गैला इयो बुरिसिगोन बुरिबायानो आरो गेदेरफोरा नुदोबा मा सानगोन नै आङो आब'आ बुरिबायनो नै गेदेरफोर नायदोबा भिडिअखौ जोंनिखौ बुरिबायथ' आरो सासेया पनिरा मोनबाय खोमा नायफिनि र' आङो गोथाव मोदोमसोदों सोरखौबा लाफैबाय थायो र' आं रान्दिनिबाबो इनो सब जगायजोबना होदो इसोर माबेखौसो पनिर हाना होदो आलु देना होदो आलुखौ सुनानै होदोंमोन ओमफ्राय आङो सुनानै होआसै आइ दंमोन ना जोंहा आइयानो होनखानाय होमबासो अनो नङाबा आंखौ माथो हायो खानायबो दैयो ओमफ्राय खानाय सिदा खाखाय माबाखौ मा होनो बारा एसेबां माबा नुवाखै सिदा खाखाय मोनबायानो र' गाबद' माइनाव आं सोरनि आइखौ बिदि जाना मिथिया आं फन हरनो नागिरदों आं बावना गारदो दे मैयासो मिथिदों आङो जानोसै जोंहा आंखौ खोन्थादो बोरैबा नुदों फुलेव लेव नुदों र' नै रियेल एसे मोजां जों जानोसै जों ओंखाम लोगोफोर ओमफ्राय बिसोरो जाखांजोब्बाय गासिबो जाजोब्बाय ओमफ्राय जों जालायफ्राव
जादों Masih belum lah. Nah ini amu itu dong. yang जाग्रा थांसै रायलायबाय थाहाय नोंहा ले आब'नि फिसालाया नोंलाय आब'नि फिसाजोआ हेल' गाइस खुलुमबाय दायो फार्स्ट गय लानो आंहा मानसिफोर थाबाथाय भिडिअ लानो गिसिगारो मेगनालाय मासि गिदिर बाबु Tunggu. नैबेखौ बिमाया नानिनो गिफ्ट होदो आरोना ओंखाम दौनायाव दिनै फार्स्ट टाइम ओंखाम दौनाय नालाय मालाय बिमाया गिफ्ट लाना फैलायदो माइनावनो बिबैमोनासो फैनो मोनासै प्रब्लेम जाना होनानै मोनसे बेसेबा गेदेर उनाव खोन्थासिगोन लोगोफोर Hangar bursu ini sakit. Ini kon latih kalau tuh nggak. Ini kok kamu nih? Oi, mosaनाय देनाय बिराद नायनो मोजां मोनो आं नोंनि मोसानायखौ भगवान लोगोफोर बेखिनियानो जोंना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो बाय बाय